आं बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय दिनैहाय बिटिआर सरकारनि गेजेरजों जोंहा जे माइनाव सोरां बिथांखि बे बिथांखिनि जोंहा दिनैहाय नैबे जोंनि 14 नं सिरांदुवार समस्तिनि सिङाव थानाय देवस्रि बिसिडिसिआव जोंहा ओबिसि सेलनिफ्राय गासै नैबेहाय 14टा मोनसे माइनाव सोरां बिथांखिनि जे चेक राननाय बे हाबाफारिया एसे सिगाङाव जोबनानै थांबाय जे जों दिनैहाय खोब गोजोननाय मोनदों थांनाय जोंनि बिटिआर सरकारनि गेजेरजों जोंहा थांनाय समावहाय फार्स्ट इनस्टलमेन्ट हिसाबै जोङो 3865टा सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो जोङो थांनाय समाव जोङो बेबायदि चेकखौ जोङो रानखांबाय आरो नै दाख्लै बावैसो जोंहा क'क्राझारनि तिनालि बे बाजारनि गेवलां फोथाराव 6000टा सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो जे 25,000नि मोनसे चेक राननाय बे हाबाफारिया जोबनायनि उनावहाय जोंहा ओबिसि सेल चिरां जिल्लानि गेजेरजों जोंहा नैबे जोंनि देवस्रि बिसिडिसिनि सिङाव बा जोंनि 14 नं सिरांदुवार समस्तिनि सिङाव गासै 14टा गोदानै मोनसे जों ओबिसिनि गेजेरजों मोनसे चेक राननाय हाबाफारिया जोङो खालामनाय जाबाय आरो बे चेक राननाय हाबाफारियाव जोंहा ओबिसि सेलनि जिल्लानि आफादगिरि जोंहा बिनुधर चौधुरी बिथाङा बाहागो लाफैदों गाहाय नेहाथारि सेक्रेटारि बिथाङा बाहागो लाफैदों आरो जोंनि बे ओनसोलनि गोबां दैदेनगिरिफोर बाहाय बाहागो लादों आरो जोंनि चेक मोनगिरि बिबानगिरि बिथांमोनाबो निसय बाहागो लादों जों खोब गोजोननाय मोनदों आसा खालामो आरो बेबायदिनो जोंहा फैबाय थानाय समाव जोंनि माइनाव सोरां बिथांखिनि गेजेरजों गोबां सेल्फ हेल्प ग्रुपआ दासिमाव मोनफुंजोबनो हायाखै बिथांमोननि थाखायबो जों मोनहोनायनि थाखाय दिनै बिटिआर सरकारनि गेजेरजों प्रमद बर' दैदेननाय सरकारनि गेजेरजों बे खामानिया सोलिगासिनो दङ आसा आरो मिजिं खालामो जे फैबाय थानाय समाव जोंनि जेसेबां जोंहा सेल्फ हेल्प ग्रुपफोर दङ दा बिथांमोननो जोंहा नैबे जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय माइनाव सोरां बिथांखिनि गेजेरजों जे चेक राननाय हाबाफारि बे जालांबाय थागोन आं मिजिं खालामो जायफ्रा मोनाखै गोसो बायनायनि बाथ्रा गैया जायफ्रा मोनथ'वाखै गोसोआव दुरबल जानायनि बाथ्रा गैया जोंनि सरकारा रायजोनि सरकार जोंनि सरकारा सोलायनायनि सरकार आरो साफ्रोमबो मोनफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो जों बेबायदि मोनहोनायनि बेबस्थाखौ खालामगासिनो दं आरो मोनगोन आं बेखौ मिजिं खालामो दिनैहाय नैबे जोंनि 14 नं सिरांदुवार समस्तिनि सिङाव जे ओबिसि सेलनि गेजेरजों जोंहा नैबे देवस्रि बिसिडिसिआव जोङो 14टा सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो जों दिनै चेकखौ राननानै खोब गोजोननाय मोनदों आरो बिथांमोनहाबो गोबां गोजोननाय मोनदों आरो फैबाय थानाय समाव बिथांमोनहा निस्सय जोंनि जानानै खामानि मावगोन बिथांमोनहा जोंनो खोथा होदों आं आसा खालामो जोंनि जायफ्रा मोनथ'वाखै बिथांमोनहाबो जाहाथे मोनगोन एसे गोसो हमथानानै जाहाथे थायो आच्छा আজি 14 तारिख নেকি আচ্ছা আজি 15 তারিখ আর এই 15 তারিখ 15 মার্চ আর আজি আমি চিৰাং ডিস্ট্রিক্ট ওবিসি সেল হৈ আৰু কেন্দ্ৰীয় ওবিসি সেলৰ লগত একলগ হৈ আমি আজি মাইনাও সোৰাং যিবিলাক চেক সেল্ফ হেল্প গ্ৰুপৰ চেক আজি আমি শান্তিপুৰ ভিচিডিচিত আহি আমি দেওশ্ৰী ভিচিডিচিত আহি আমি শান্তিপুৰ ব্লক প্ৰেচিডেণ্টৰ সহযোগত আৰু প্ৰাইমাৰীৰ সকলো নেতৃত্বৰ লগত বা ভিচিডিচি চেয়াৰমেন সকলোৱে মিলি আমি যিবিলাক আগতে আমি কথা দিছিলোঁ বা প্ৰমোদ বড়ো চৰকাৰে যিবিলাক কথা দিছিল যে প্ৰতিটো সেল্ফ হেল্প গ্ৰুপক ৭৫,০০০ টকাকৈ মানে এককালীন সাহায্য দিব সেইমতে আজি দ্বিতীয় পৰ্যায়ৰ যি মানে চেক বিতৰণ কাৰ্যসূচী আমি তেখেতসকলৰ পৰা লৈ আহি আমি কেন্দ্ৰীয় কমিটিৰ পৰা বা কোকৰাঝাৰৰ পৰা লৈ আহি আমি আজি ভিচিডিচি ৱাইজত আমি ওবিসি সেল হৈ আমি মানে প্ৰতিটো সেল্ফ হেল্প গ্ৰুপক আমি বিতৰণ কৰি আছোঁ আৰু এইটো ভাল লাগিছে সকলোৱে মানে আমাক সহযোগিতা দিছে ছাপোৰ্ট দিছে আৰু ৰাইজৰো মানে একমত যে সকলোৱে মানে প্ৰমোদ বড়ো চৰকাৰৰ যি নীতি আৰু শান্তি মানে যি পৰিৱেশ সৃষ্টি কৰিছে তাৰ লগত সমূহ ৰাইজ আমাৰ লগত আছে আৰু থাকিব আৰু সেই সুযোগতে আমি তেখেতসকলক এই চেকবোৰ্ড বিলাই দি তেখেতসকলৰ মনৰ যি আশা সেইবোৰ আমি পূৰণ কৰিব পাৰি আমি ওবিসি সেল হৈ আমি শান্তি পাইছোঁ বাছ আৰু প্ৰমোদ বড়ো চৰকাৰক আমি ওবিসি সেল চিৰাং ডিষ্ট্ৰিক্ট হৈ অশেষ ধন্যবাদ জনাইছোঁ ধন্যবাদ আজি 14টা চেক দিয়া হ'ল 15টা আছিল এটা চেক আমাৰ এই কিবা কাৰণত মানে মিষ্টেক হৈ অহা নাই বাকী 14টা চেক আমি লৈ আহিছোঁ আৰু আজি বিলোৱা হ'ল